बे समाव बर'फोरा मोनसे ब्रेकिं निउस नागिरदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 20 नं कक्लाबारि समस्तिनि रुपी साम'टे बिसिडिसिनि 2 नं माज्राबारि गामिनि बिडिएफनि एक्स मेम्बार रौ रतन क्रिकेटारि बिथाङा न' होगोन होननानै रायजो राजाफोरनिफ्राय रां लादोंमोन। नाथाय बै रांखौ दिनै होगोन होननायलाय रायजो राजाफोरा रांखौ बिथां रौ रतन क्रिकेटारि बिथांनि न'आव बिहैदोंमोन। नाथाय बे रांखौ दिनै होनो हायैलाय दान्थे बिदान्थे जानायखौ जों नुनो मोनदों आरो बिथांमोना बुङोदि 30 आगस्ट खालि गासैबो रांखौ रौ रतन क्रिकेटारि बिथाङा होगोन होननानै रादाय होदों। नाथाय बै दिनखालि होआबा गोख्रों राहा लानाय जागोन होनना जोंनि बर' खौरांनि सोंथियाव ओरैबायदि फोरमायथियो। न'आव थांनायनि जाहोनानो जाहैबाय जेनेबा जोंनो रौ रतना 3 बोसोर सिगांहाय न' होगोन होननानै जोंनो माने जोंनिफ्राय न'आव थांनानै फट' खेबनानै फैसा 1000 लाबदो आरो ओमफ्राय बिख्ल'नानै लाबदो सोरनिफ्रायबा 1000 सोरनिफ्रायबा 2000 सोरनिफ्राय 2500 3000 बेबायदि फैसा लाबदो आरो ओमफ्राय गाव दाखालि जों थांदोंमोन आरो रौमोननाव ओमफ्राय रौमोननाव थांनायाव रौआ बुंदो खिमा 15 तारिखै गाव तारिख लादो बे तारिख लानायखाय जोङो गासिबो रायजो राजाया लोगो नांनानै थांनाय जादों आरो रौ रतनाव ओमफ्राय बे थांनाय जानायाव रौ रतना माने फुंनि 10ता बाजिनिफ्राय जों रौ रतनखौ नेदो रौ रतना गावनि बिपि बक्सा रुपियाव थांनानै ना खाना जादो ना लोंदो जों बेखौ मिथिया माने इयो जोंखौ थगाय हरबाय थादो आरो थाब फैयाखै खारखुमानाय बायदि खालामना थाहैदो बियो बिनि थाखायनो जोङो रागा जोंनानै एसे गरम जानाय रखम जादों आरो बेहाय मानो होनोबा जोंखौ बिदि थगायनाङा इयो जों दिनै बिखान्थिखौ दै खालामना खस्थ' खालामना हाजिरा मावनानै जोङो इनो फैसाखौ हरदो जों जि जायगायाव न'खौ मोनगोन होननानै दिनै इयो जोंखौ इमान थगायबाय आरो न'निल' नङा इयो जब कार्डनि लादो आरो बै 100-200 लानायाथ' मानिबा माइबा फैसा होगोन होननानै मानिबा लागोन होननानै रेसन कार्डनि लादो आरो बै दा गावनि न'आवहाय माबा खुलिनानै दोनदो हुइसिलार बाजार ना मा होनो बेनिबो लाखांबाय बे फैसाखौ आरो सानसेखालि लाबाय बियो 25 ताका खरै बे सपननि हिन्जावा लिरदो बेखौ दुर्गा ना मा नाम होनो बे लिरबाय आं सानसेखालि स्कुलनिफ्राय गथ' दोनना फैनानै सोंफैबाय जे जोंनिफ्राय दाखालि 25 ताकानि माबा लिरनाया माबोरै जाखो होननानै बियो बुंबाय मा दुर्गाश्रीया आं जेबो मिथिया रौआसो लिरनो होदोंमोन आंखौ होननानै बुंनाय जादों आरो बियो होमबाथ' गैखायानो जों मोनखाया ओरैनो जों फैसाल' गारबाय थायो मालाबा भटार आइडि बिहरो पान कार्ड बिहरो आधारखौनो बियो माने खायसे बायदि गोरिब गुन्द्राफोरा होनोनो हाया बेबायदियाव बियो बिराद माबा खालामो आरो नाथाय नोंथांमोना दिनै रौनावबो फैसा बिहैगोन होनना बुंदों नाथाय बिथाङा मा बुंदों? रौआ बुंदों मा जायखिजाया दा रौआ मोनसे तारिख लादो माबानि आगष्टनि 30 तारिखै होगोन होनना बुंदों आरो बे स्कुलावहाय नाथाय बिथाङा जुदि बिदिनखालि होआबा मा होनना बुंदों? जों मोनसे रायजो राजाया एक्सन लानाय जागोन आरो बेखौ गोख्रों एक्सन लागोन जों गारखाया मानो होनोबा जोङो दिनै गावनि बिदा असे दैमालु सार लोगोसे बलेन आदा बिसोरो गावसोरनो सहि दलिनाव सहि होखादो आरो कागजावहाय लिरनानै होखादो आरो बियो बे दिनखालि जों होआबाथाय रायजो राजाया लोगो नांनानै जों मोनसे एक्सन लागोन आरो बेखौ गारखाया सिंखिजा साइडखिजा लिंख्ल'नानैबो अबेबा बायदि कागजखौ हरगोन बियो ओमफ्राय नों आं बायदि मानसिखौ खायसे बायदिखौ काटिं खालामा बेबायदि खालामो आरो बेनिबो जों अखान्थिखा बेसेबांथा गामिनि इसोरो गामियाथ' जेनेबा जोंनि माबायाव रुपै भिसिडिसि आन्दाराव बेसेबां गामि गोग्लैयो बिनिनो लादो आरो 12ता ना ओरैहाय 10ता ओरै गामि थायो आरो बेनिनो लादो आरो 1000 15 2500 3000 बेबायदि लायाखैथ' लाखि सोरनिखौबा थाइसेबो लाखायाखै एख' लाखायाखै ओमफ्राय जोंनिफ्राय लादो आरो थांनाय जिखिनि बियो थांनाय समफोरावहाय फैसा होनो एडिसनेल आइडि खालामगोन होननानैहाय फैसा लादोंमोन 3 बोसोरनि सिगां बेखौहाय 15 तारिखै होगोन होननानैहाय रौ रतनाहाय रायजोफोर सिगाङाव बुंदोंमोन बेनि लेखा जोङो रौ रतनाव थांनानैहाय बे फैसाखौ बिहैनाय जादोंमोन बिथाङा बेवहायनो गोबां गेंग्रि नांलाय खमलाय जानायखौ जों नुनो मोनदों मानि थाखाय जादोंमोन होननानै बेवहाय पलिटिकेलि डिपेटनि जिखिनि इनभल्भ दं मानो होनना बुङोब्ला रौ रतना जुदि हारसिंल' फैसा जानायमोनब्ला बिथांमोना नांलायनो गोनां बा रौजों सरजाबनो गोनां जानाय नङामोन बेखौ आं सानो बिथाङा जिखिनि डेट लादोंमोन सिगाङो 15 तारिखआव बिथाङा होनो हायाखिसै बिनि थाखाय दिनैनि दावराव दावसि एसे जानो गोनां जादों बिथाङा आरो नेक्स्ट जिखिनि 30 तारिखै आगष्टनि 30 तारिखै होनो थाखायहाय गावनो लेखा फरा खालामनानै जोंनि रायजो राजा बा प्रशासननि सिगाङावहाय लेखा फरा खालामनानै होनाय जाबाय बेसेबांसो फैसा लादों बिथाङा सासे मानसिनिफ्राय 3000 2000 1500 बेफोरबायदि 700 न'खरनि फैसा लानाय जादों मा गामिनि लादों जोङो लिस्ट मोननाय बायदिब्ला जोंनि रुपै भिसिडिसिनि आन्दाराव जेसेबां दङ बेखौ लानाय जादों जोङो
लस जानाया जोंनो न' होगोन होननानै फैसा लांदो बेनिखायनो न' होनो हायिखाय जों आरो फैसाखौ बिफिनदो आरो रौ आरो रौ दामखौ रौ रोथोन नामा फैसाया न'खरसेनिफ्राय 3000 2000 1500 बेफोरबायदि जादों आरो